गसाइगावआव रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारिनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर आरो समाज सिबियारिफोरनि थाखाय गोनांथार खौरां मेल। मणिपुराव हिंसायारि जानाय जाथाय जेंनायाबो जायनि जेबो जाहोन गैया आरो रिफरमेसन रिन'भेसन रिलिजन गैयाब्ला जोबस्रांनाया फैथारगोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों बुंथियो International Human Rights Protection Council of Assam स्टेटनि chairman reverend doctor समनि सिमां इस्लारि बिथाङा। लोगोसे रिफरमेसन रिन'भेसन रिलिजननि सोमोन्दै गुवारै फोरमायो आरो जोंनि बर' दैदेनगिरिफोरा रायजो आरो सुबुंफोरजों मोजां रिलेसन गैयाब्ला माब्रै जौगागोन आरो माब्रै सोलायनाय फैगोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। बेनिखायनो सोलायनाय, फोसाबफिननाय आरो सोमोन्दोनि गेजेरजों हारिखौ खैफोद जेंना गैयालासै सांग्रांथि जानो खावलायदों बिथाङा। लिंथुमनायनि गुबै जाहोन, बे जाहोना मा? गिबि गिबियावनो आङो बे खौरां मेल गासैबो मिडियाखौ आङो खुलुमग्रोबाय, हामबाय होनबाय। आङो दिनैनि जिनाखि खौरां मेल लिंनायनि उद्देश्यआनो जाहैबाय, आङो बावैसो सिगां आङो मणिपुराव गोबाव सम आङो दावबायहैदोंमोन। आं बेहाय दावबायनानै ओरैबायदि आङो दुखु मोनदों आरो जोंनि जिनाखि जाथायफोर जागासिनो दङ। आङो मोननै पार्टिनि, मोननै जाथिनि लिडारफोरखौ आङो लोगो लादों, ससियेल वार्कारफोर, पलिटिकेल वार्कारफोर, पुलिस अफिसार्सफोर। बेबायदिनो आं गोबां बिथांमोनजों सावरायदों। सावरायनानै एखेबारे जिनाखि जाथाय, बे जाथाया जाथावामोन, दिनै जाबाय। आरो बे जाथाया ओरैबायदि जाबाय, दा 5 माससिम जालांबाय, दासिमबो खुनु सलुसननि बाथ्रा गैया। आरो बावैसोनि सिगां, आं फैनायनि सिगां 6 थारिखआव आरो गोबांथार बेबायदि 20-22 जनसो गावख्लायबावनायखौ आंनो आंनि मानसिफ्रा खौरां हरदों। आरो बे हिसाबै आङो दिनैहाय बुंनो सानदों जाबाय मोनथाम आरनि सोमोन्दै। 1 नाम्बार आरआ जाहैबाय रिफर्मेसन, 2 नाम्बार आरआ जाहैबाय रिन'भेसन एन्ड 3 नाम्बार आरआ जाहैबाय रिलेसनशिप। दिनै बे जायगायावहाय जेनाखि मोनसे रिफर्मेसन दिनैहाय जोंनो नांगौ, बेनिफ्राय रिन'भेसन। दिनै रिन'भेसन आरो रिफर्मेसन होनना बुङोब्ला, दिनै जोंनि मोनसे जोंनि बानायनाय, जोङो माबायदि खुंनांगौमोन संसारखौ बा रायजोखौ, बेखौ जोङो दिनै फेलियार जाबाय। जों बेखौ बानायनाय रिन'भेसन माने माबा मोनसे जानायखौ जोङो कालार होनाय माहाय रिलेसनशिपआव। दिनै बेबायदि जोंनि आसामाव सासे एमएलए दङ, बे जागायनायनिफ्रायनो दासिमबो 7-8 बार बे एमएलए जाबाय। बे ओरैबायदि मानसि, खालि আহিब नै बेबायदि बाथ्रा बुङो आरोखि, खिन्थु बिनि जिनाखि सोमोन्दो रिलेसनशिपा ओरैबायदि मोजां, बेनिखायनो बे दिनैसिमबो बियो दिनैहाय एमएलए जानो हादों। दा बेनिखायनो आङो नर्थ इस्टआव माबा मणिपुरावल' नङा, नागालेण्ड, बेनिफ्राय आसाम, बेनिफ्राय अरुणाचल, आङो मोनब्रै स्टेटआव आं थांदों। बेनिफ्राय आङो समाज सिबियारिफोरजों लोगो लादों, धोरोम गुरुफोरजों लोगो लादों, पलिटिसियानजों लोगो लादों, बे पुलिस अफिसारफोरजों लोगो लादों। दा आंनि बुंनाया बेनो जाहैबाय, गथै जोंनि नर्थ इस्टआवहाय जोङो रिफर्म खालामनानै, मोनसे रिन'भेसन खालामनानै जोंनि रिलेसनशिपखौहाय जोङो जोंनि जायगायाव बा जोंनि ट्राइबेल हिसाबै जोङो बेखौ खालामनांगौ। बेखौ आं गोहोमै माबा गोख्रोङै आं रायलायबोदों, सावरायबोदों। आरो दा आं मोनसे बाथ्रा बुंनोसै जाहैबाय, आङो बे जायगायाव थांनानै सोरबा डेपुटि स्पिकार, बेनिफ्राय बेबायदि आइपिएस अफिसार जों आङो समाय लादों, 1 घन्टा 1.5 घन्टा बिदि रायलायदों, गोबां मोजां सावरायदों। खिन्थु दुखुनि बाथ्रा बे जाहैबाय, जोंनि मानसिफ्रा, आं बुङोब्ला दिनै जोंनि लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा 5 मिनिटबो रायलायनो समाय गैया बा फनथ' बोखांखाया। दा बेबायदि जुदि जायोब्ला जोंनि जाथिया मा जानांगौ? जेब्लानाखि जों रायलायो, रायलायनायजों सलुसन जायो। दिनै जों मिडियाफ्रावबो जों ओरैबायदि जोङो सालायबाय थायो, गावजों गाव माने डिबेट खालामबाय थायो, बेबो गोरों, बेबो गोरों, नाथाय जोङो गाहायाव फैनानै जों मोजां रायलायनो रोङा। बेनिखायनो आं खावलायदों जाहैबाय, जों गाहायाव फैनानै जुदि जों मोजाङै जुदि रायलायोब्लासो जोङो माबा मोनसे समस्याखौ समाधान खालामनो हायो। बेनिफ्राय जोंनि जाथिखौ जोङो दैदेनलांनायनि थाखाय जोङो एखेबारे जोङो लामाखौ जों बेखेवनो हागोन जाहैबाय। नङाब्ला फैगौ बावैसोनि उनाव जुदि जों बेबायदि जुदि जोङो जायोबा, मणिपुराव जायैनि, मणिपुराव जानाया जोंनावहाय जायैनि बाथ्रा गैया। आरो नागालेण्डआवबो आं बेखौनो बुंदों, नोंथांमोननाव जायैनि बाथ्रा गैया। अरुणाचलाव आं बेखौनो बुंदों, जुदि जों जुदि थिग जुदि दानो गावखौ साखा फारा खालामाब्ला, हा जों मोनसे रिलेसनशिपआव जुदि मोजां खालामाबा, एनि टाइम बेबो जानो हागौ होननानै आं बिदि रायलायबोदों। ओमफ्राय आं बावैसोनि उनावहाय आङो मिज'राम थांगोन, त्रिपुरा थांगोन, मेघालय थांगोन। बे सातथा स्टेटखौ एखेबारे आङो माने आं मोनदों आरो माने गोजौनि होनना बुंनांगोन, माबा मोनसे सावरायनो थाखाय, माबा मोनसे जों ज' खालामनो थाखाय। दा बेनो जाहैबाय आंनि दिनैनि जिनाखि आर्जेन्ट इमारजेन्सि, आङो बे खौरां मेलखौ लिंनाया बेनो। आङो बेयावनो बुंनानै दोनथ'नो सानबाय। बे खोनासंग्राफोरखौ बा नायगिरिफोरखौहाय इसोरा बोर होथों बुजिनो हानाय, आरो जों एखे जेसे हायो एसे जों खौसेथिखौ जों जानांगोन। नोंथांनि जे रिलेसनशिपनि सोमोन्दै नोंथाङा बुंदों, बे रिलेसनशिप। ट्रिपल आरनि सोमोन्दै। औ। बे रिलेसनशिपा सोर आरो सोरनि गेजेराव नोंथाङा थांखिनानै बुंदों? बे रिलेसनशिप माने जोंनि एक्जेक्टलि जोंनि जिनाखि मोनसे पलिटिसियान्स आरो जोंनि पाब्लिक बा जोंनि जाथि हिसाबै आरो जों ट्राइबेल हिसाबै, दा ट्राइबेल हिसाबै जों एखेबारे जोङो ज' जों जानो गोनां। आं गोबां ट्राइबेल लिडार्सफोरजोंबो रायज्लायबाय, दा बेखौनो आसा खालामनानै दं आरो जोङो थगायजाबाय थायो आरो जोंनि मानसिफ्राना, जोङो जाथि हिसाबै जों थगायजायो, बेनिफ्राय ट्राइबेलफ्राबो थगायजायो। दा मबे मोजां मबे गाज्रि जों बेखौ मिथिखागौ, खिन्थु माखासे मा बुंनो जोंनि मोनसे सेल्फिस टाइप मानसिफोरनि दारैनो बेबायदि बुस्थुआ माने जायो आरोना गाज्रि रिलेसनशिपा। समाज सिबियारि महरै नोंथाङा जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ माबोरै जाजानो लुबैयो? बेथ' 100% एखेबारे आङो मोजांखौ लुबैयो। मैयासिमाव जि जाबाय बेनो जाहैबाय रिफर्म खालामनाय हो, बेनिफ्राय रिन'भेसन खालामनाय, जियानाखि उदायामोन बेखौ कालार खालामनानै जों बावगारनानै जों मोजाङै जोङो थानाय, बेनिफ्राय खौसेयै जोङो एखेबारे मोजांखौ जों मावलांनाय। आं बेखौनो आं बिटिआरनि लिडारफोरखौ लुबैयो आरो, नङाबा जोंहाथ' बुहुत बिफद फैसिगोन, फैखाबायानो, बायग्लिबाय होनना बुंनो हासै, खिन्थु जोबस्राङाखै आरो। बायग्लिनायनि गुबै जाहोना मा? बायग्लिनायनि गुबै जाहोना बेनो जाहैबाय फ्रम the very beginning आं बुंनो सानो जाबाय एक्सुवेलि जोङो माने मोनसे सेल्फिस टाइप जाबोदों आरो ना। एक्सुवेलि आङो बेखौ अरायबो बुङो, जोङो जुदि मालायनि थाखाय जुदि सिन्था खालामोब्ला मोजां, बे मोजां सिन्था खालामनो थाखाय जों मोजांखौ जों मोनग्रोखायो आरोखि। बेनिखायनो जोङो एखेबारे गावनिखौ जों साननो दरखार गैया आरो सेल्फिस टाइप। जुदि जोङो समाजनिखौ मोजां सानोब्ला अट'मेटिकेलि बे मोजाङा फैयो। दा बे बुस्थुखौ जों साननो रोङाखै होनना आं सानो आरो जोंनि दैदेनगिरिफोरखौ। मनिपुराव जानाय जे दाङाबाजि, बे दाङाबाजिनि जे हिंसायारि दाङाबाजि, बे दाङाबाजि जानायनि जे उद्देश्यफोर बा जाहोनफोर, बेखौ नोंथाङा मा होननानै सानो? बेखौथ' बहुत मोनसे पलिटिसियान्स बा माबा मोनसे बेखौ गोथौयै जुदि जों नायोब्ला बेखौ बुंनोबो एसे उसुबिदा। दा जि जायगायावनाखि जायगा जायगाबो जागासिनो दङ, दस्रायावबो जादों, मनिपुरावल' नङा, बे मोनसे वेल प्लान बायदि माबा मोनसे दङ आरो। दा जि बुस्थुआ जाबाय आं दाखालि नुबोदों, बे मालाबाबो एखेबारे ज' जागोनखौ आङो नुवाखै आरो, एखेबारे सेपारेटेड। मानो होनब्ला ओरैहाय कुकिफ्रा खोलाहा मालाबाबो थांनो हाया आरो खोलानि मानसिफ्रा मेथेफ्रा मालाबाबो साहा फैनो हाया। एनेखि पुलिस डिपार्टमेन्टआबो कुकि एरियायावहाय सासेबो मेथेफोर गैया आरो मेथे एरियायावहाय सासेबो कुकि पुलिस गैया आरो, आलादा सेपारेट जाखाबाय। बेनिखायनो आइजिपिआबो कुकिमोन, डिजिपिआबो कुकिमोन मनिपुरावहाय, नाथाय बिसोर गैला आरो दा दस्रा जाबाय आरो। बेबायदि मोनसे आलादा थांदेरलायनो हाखा आरो। बिथांमोननि रिफरमेसना माबोरै जागोन? दा बिथांमोननि रिफरमेसना जाहैबाय, दा आं सानो बेखौ मोनसे सेपारेटनि अनगायै बिसोर दा बिदि बुंना दं, मालाबा रिफरमेसन जानायखौ बिसोरो सानाखै आरो, माने नुहुराखैबो आरो, दा बिदि जानानै दं आरो। नोंथांनि बायदिब्ला माबोरै बिथांमोना रिफरमेसन जानो हागोन? एक्सुवेलि दा जेरैबायदि बिसोरो दा सेल्फ एडमिनिस्ट्रेसन हिसाबै बे आलादा बायदि जानानै दङ, दा बेबायदिनो नुहुरदों आरो, बेखौ जाखागोन आरो नेक्स्ट टाइमावहाय आं फोथायो आरो ना, नङाबा खुनु बेवहाय जानाय नङा आरो। दा जेनाखि ओरै साहानि जेनाखि लिडारफोर, एमएलए होन बा जिखिया जा अफिसार होन, आइपिएस अफिसार होन बा मा होनना बुङो भाइस चेन्सेलर बा प्रिन्सिपाल, बे खोलाहा दंमोन मनिपुर एरियायाव, सासेबो गैखाला आरो, बेबायदि मोनसे सेपारेट जाखाबाय आरो। जोंनि बड'लेण्डआव बा बिटिआरआव मनिपुर बादि जाथाया माब्रैब्ला जानो हागौ होननानै नोंथाङा बुंनो सानो? जानो हागौ माने जों दा जुदि बेबायदि जुदि जोङो दलद जुदि थाबाय थायोब्ला सिं सिं जिनाखि जागासिनो दङ बेबायदि जानायखौ जुदि जोङो सिनायनानै जुदि जों हमथानो हाब्ला जोंनाव जायैनि माने गैया, बेबायदि नागालेण्डआव जायैनि माने गैया, आं बेखौ रायज्लायदों, अरुणाचलाव जायैनि माने गैया आरो। दा बेनिखायनो बे हिसाबै जों एखेबारे जोङो बुजिनानै जोङो एखेबारे मा होनना बुंगौ, बुजिनानै जोङो सिनायनानै जोङो एखेबारे स्टेप लानांगौ आरोखि ना, बेखौहाय जोङो डिफेन्स खालामनो थाखाय। We are not going to fight with others, but we have to defend ourselves by reformation, renovation and relationship with the people. बेबायदि आरो।